An ghi nơi ba thăm mừng là ba thăm लोगोफोरा ओंखाम जाखांनानै दायो गोलोमफ्रुलायबाय दायो ओंखारसै आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों लोगोफोर बे जायगायानो जाहैबाय माने ना बोनहैनो नागिरदों नायलांबाय था लोगोफोर दै दायो नै हाफ पेन्ट गाननानै गस्ला हाफ गानबाय घरि लानोसै बेनिफ्राय नै गारि साबि लाबाय ओमफ्राय ओंखारलांसै Let's go ना बोनहैनोसै ओमफ्राय आं स्कुटि लांसै ना मानसै इनभार्टारखौ अफ खालामना गालांसैलै आं लोगोफोर दा कारेन्ट गैयाबा ओरैनोबा कारेन्ट माबाग्राफ्रा बिराद फाग्ला खालामो इनभार्टारखौ अफ खालामना गालांबाय बेनिफ्राय बाय बाय मिमि बाय बाय आं ना बोनहैनो बाय बाय बेनिफ्राय लाबाय गामसा गांसे ओमफ्राय नैबे हाफ पेन्ट लाबाय दाहाय गानबोनो गस्ला गांसे लाबाय ज' लोगोफोर थांनोसै दानिया आइया थांनोसै ना बोनहैनो ओंखारबाय फाथैखौ अबाव दोननांगौ फाथैखौ नै दोनसां र' बहाय दोनसां गयजों दानिया स्टार्ट खालामसै स' लोगोफोर आं न'निफ्राय ओंखारबाय दायो माने ना बोनहैनो नागिरदों दै आं नोंसोरमोननो अबाव थांनो नागिरदों दिनै एकदम फ्रि टाइम बेखायनो ना बोनहैनो नागिरदों लोगोफोर एसे ना बोनहैसै गोदोनि समखौ एसे गोसोखांदों माने मा होनो ना बोनहैनो नागिरदों आरो गोदो उन्दै समाव ना बोनोमोन आङो लोगोफोरजों ओमफ्राय दिनै फ्रि टाइम मा खालामना थाबावनो बेखायनो मा एसे एकदम माबा माबि गोसोखांलाबायनानै ना बोनहैनो नागिरबाय आरो जोङो लोगोफोरबो लिंहरगासिनो आंनि लोगोफोर कलेज लाइफनि लोगोफोर आरोना फैदोलै बुन्दु दैयाव दुगैथावथाव ना बोननो होननानै ओमफ्राय आङो दा हाफ पेन्ट माबा माबि लाबाय ना बोनो एसे थैनो बोरसि गैया बेखायनो आङो गामियाव माखासे बिदाफोर दं बिसोरो सम ना बोनहैयो नालाय गामिनि आरो जास्ट जोंनि गामिनि आदामोन बिसोरनिफ्राय आं बोरसिखौ लानानै थांसै आरो जों गामिनि लामा बियो आदानिफ्राय लाबाय आं नै बोरसिया गंबैसे गंनै लाबाय ओमफ्राय दा ना मोनगोन ना मोना ओमफ्राय ट्राइ खालामनोसै आरो दिनै बिराद गोबाव जाबाय ना बोनिया मानि गोदो उन्दैनिफ्रायनो हारो आदा दे ओइ आमाय मा बेलाय मा बुस्थु लाखो दे ना बोनहैनो ना दुगैथावथावनो दे फै आदै औ दुगैनो दैयाव औ ना बोनहैसै ओमफ्राय बैहाय माबायाव सामफुर औ इले बोरसि लाबाय नै माबानि आदा सबिननि लोगोफोर दंब्रा सासे दङ मनिलालमोन भिडिअ बानायनांगौ दे औ थाङो बोरसि दं नोंनाव फैदो होमबालाय थाङोबा माया बोरसिया लायसै रा गिदिंनानै खामानि गैखाया दा गाखोदो होमबालाय थुगोनसो औ थुगोन फिसाबो लादो दा खैजोमा हानानै माबानोसै मोननोबा औ बोरसि फिसा औ माबा गिदिरबो दंखायो दा नों लादो दिमोननिखौ लागोन दे गिदिरखौ लोगो मोनबावबाय नै बिदा सासे ना बोनहैसै माने दैयाव लायनो थां लोगो लाबाय मोनगोन मोना ट्राइ खालामहैसै मोननायाथ' जागासेया मोनगोन बे ज' लोगोफोर नायलांबाय थादो बियो जों गामिनि लामा नै बियो आखिनिया जों गामिनि एलपि स्कुल ओमफ्राय बियो बिजों ओरै थांबाय था सिदा आरो जों गामिया लामाया सिदानो नोंथांमोना नायलांबानो नुयो माने इसिबां गेद्दा गेद्दि गैया आरो जों गामिया माने हाबसन हाब्र' गैया सिदा लाइन आरो जों गामिनि लामाया बेबायदि बाव ना बोनगासिनो लोगोफोर सुइस गेटआव नैबे सुइस गेट लायनो ओरैजाय हरै बोनगासिनो लोगोफ्रा दा नायदो नाखौ दैयाव खेबजालाय बोरैबा थलथब गोलैलांबाथाय सेस जागोन नै ओरैबायदि माबाखा कारजों ना बोनहैदोंमोन जोंहा नै ओमफ्राय नायानो गैया नै माथाम मोनदों ना माथाम मोनदों औ बोरो खिथालाय देलायदोंला बेनो बेथ' नास्रायसो खोमा ने बामिसो बोनदोंमोन दा माथामाबो गिदिर नास्राय बरख' नालाय औ आधा केजि जागोन नामा आधा केजि जागोन एसे बारगोनदां गिदिरथार औ
र' दाहाय देखायबावगोन ओंखारैबा औ औ ओमफ्राय बेखौथ' रानजाला नालाय मानसिया साबा नै औ टटेल बोनबाय दुगैनायजों लोगोसेसो बोनदों आरो जोङो औ बोननो होननानै माबाजों ना बोथियाजोंसो बोनदोंमोन बामिसो बोनदोंमोन खिन्थु नास्रायसो मोनबाय होमबालाय दा खिथानोसै दसे दा थानानै खोन्थानोसै दा नायलायनोसै औ दे लखब दे नाखिया गिदिर गिदिरबो दे फाग्लासो बेबो लखब फैब्रा नैबे खादायाव ओइ माथाम मोन बे मासे मोनदों ओमफ्राय बे दा मासेया बे नङा बे होद आं मोनाखै होमबा आं मासे नैबे फार्स्ट मोननायानो आं मोननाय नैबेयो